गोदान आफादनि चेयारमेना जान्दियाव पिस्तल लानानै बर' गामि सोरबा दम होनो थाखाय ओंखारबोबाय नामा? माबा खोथा बुंलांदों नामा बियो? माने जानजियाव हमलायनानै नै खान्दा लाबोखादोंमोन बेबायदि खोथा बुंलांदों नामा? मोजांबासो मोजां आंखौ बेबायदि दम होलांदों नामा बिनि सिगाङाव? दा बिनि थाखायनो आङो जेन'बा मा खारननि थाखाय आंखौ बेबायदि नोजोरजों नायदों, मानि थाखाय आंखौ बेबायदि दम होदों? बे जान्दियाव लानाय आरो बे भिडिअनि माखासे फुटेजाव खोनाखाबाय, जुदि प्रकाश फंबाया जान्दियाव पिस्तल लानानै जुदि सिगिनाया नंमारगौबा साननैसो सिगां गोदान आफादनि सेंग्राफोर हमजानाय, बे हमजानाय कालेक्सन माखासे डिमान्ड खालायनाय गोदान आफादनि जाय बिथांमोना हमजादों साननैसोनि सिगां, बेहाय प्रकाशआबो आखाइ दं नामा? प्रकाशआबो आखाइ दं नामा? सोरनि पिस्तल मोननानै सोरखौबा दम होनो थाखाय बा सोरनिबा न'खराव थांनानै जान्दियाव पिस्तल थेबनानै रायजो राजाफोरनि सायाव देखायनो ना प्रमद बर'आ लाइसेन्स होदों नामा? आंनि हिसाब हो, जेनेबा नोंसिनि न'आव साबेसे फैदों सप्ता खनसेनि हिसाबखौ आंनो हो, दानो हैनांगौ नङाबा आं पुलिस केस होगोन, माबा केस होगोन, बिदिनो नाना नाथा खोथा बुंलांदों आरो बियो। बेहायनो आङो खोनानानै रागा जोंखांनाय फैदों आरो आंनावहाय। रागा जोंखांना फैनानै आङो होसोलांदोंमोन आरो बेखौ। होसोलांनायाव बियो माने प्रकाशआबो लामायाव दंफैखायो जानांगौ आरो प्रकाश बिथाङाबो लामायाव फैनानै थाफैखानायजों जानो हागौ आरो। ओमफ्राय फैनाय लोगो लोगो बेयो आंखौ नुहुरनाय लोगो लोगो आंखौ आसि थुयै थुयै होसोबोदों आरो बेयो। होसोबोनानै प्रकाश नार्जारिया होसोबोदों आरो आंखौ आसि थुयै थुयै। बर' हारिनि गेजेराव गोदान आफादनि चेयारमेना बर' गामियाव फैनानै जान्दियाव पिस्तल थेबनानै बेरायदों नामा? जान्दियाव पिस्तल लानानै बर' न'खर सोरखौबा सिगि सिगु खालायनो थाखाय जान्दियाव पिस्तल लानानै ओंखारबोबाय नामा? प्रकाशआ पिस्तल लानानै बेरायनाय पिस्तला सोरनि? प्रमद बर'आ होदों ना बिथाङा पुलिसनिफ्राय लाइसेन्स लिरना लादों ना डिसिनिफ्राय लिरना लादों? प्रकाशनि पिस्तल लानाया जुदि नंमारगौबा प्रकाशखौ थाबैनो आसाम पुलिसा एरेस्ट खालायनो हागोन ना हाया? जों खोनानो मोनबाय थादों बर' एलेकायाव माखासे गोदान आफादनि माखासे कालेक्सन खालायनायाव हमजादों। अब्ला बे आफादा प्रकाशनि नामा? बे गोदान आफादा प्रकाशनि नामा? बिटिआरआव सिलाय लाग्राखौनो जोबथा बिदाय होबाय प्रमद बर'आ। अब्ला प्रमद बर'नि मानसिया बोरै पिस्तल लानानै सोरखौबा दम होनो थांनाया बेसेबां गनायथाव? प्रकाश फंबाया जुदि पिस्तल लानानै दम होनाया आरो सोरनिबा न'खराव थांनानै दम होनाया नंमारगौबा आरो सोरनोबा देखायनाया जान्दियाव लानाय पिस्तला जुदि नंमारगौबा, प्रमद बर'आ बुंदों बिटिसि बिटिआरआव सिलाय हमग्रा जोबथा जाबाय। बिटिआर एकर्डनि उनाव गोदान आफादा जोनोम जानायनि उनाव प्रकाशआ बोरै जान्दियाव पिस्तल लानानै बेरायनो हाखो? जान्दियाव पिस्तल लानाया लाइसेन्स दंना गैया? जुदि लाइसेन्स दङबा मानो थाखाय लाइसेन्सखौ होदों? मानो थाखाय लाइसेन्सखौ होदों प्रकाशनो? आरो थाबैनो बेखौ तदन्त लानांगौ होननानै आं खावलायहरो। प्रमद बर'नि मानसिया बोरै पिस्तल लानानै बेरायनो हानाय अधिकारखौ मोनखो? मानो थाखाय अधिकारखौ मोनखो? गोदान आफादनि चेयारमेन नामा प्रकाशआ? चेयारमेन नामा? जुदि बे भिडिअनि फुटेजाव नुनाया बा भिडिअनि फुटेजाव खोनानाया नंमारगौबा प्रकाशखौ थाबैनो पुलिसा एरेस्ट खालायनांगौ।